मोनसे गाज्रि खौरां रायजोफोर बाक्सानि अदालगुरियाव बोरसि दैमायाव सासे हौवासा गथ' दैयाव गबनानै साननै जाबाय। बेखौ नागिरबाबो मोननाय जायाखै दासिमबो। बेवहाय सरकारनि माखासे मावथि हानजाफोरा नागिरफैगासिनो दं। लोगोसे जोंनि पाब्लिकफोराबो नागिरदों, नाथाय साननै जाबाय थेवबाबो जों बे गोमानाय गथ'खौ मोननो थाङाखै। बे गोमानाय गथ'आ निखासिनिमोन आरो बेवहाय बाक्सानि अदालगुरियाव बिबौ दं बेहा। बे बिबौनि बोसोरिखा मोनसे सारादु उद्रायनाय दंमोन। बे उद्रायनायाव फैदोंमोन आरो बे फैनानै गरमखाय बोरसि दैमायाव दुगैनो होननानै लोगोफोरजों थांफादोंमोन। बेवहायनो सानस्रिनो रोङिलाय लोगोफोरा दैमाखौ बारलांदोंमोन आरो बियो गबनानै थालांदोंमोन। नाथाय लोगोफोरा बेखौ बासायनो नागिरबाबो हायासै, बियो दैयाव गबनानै थाबाय। बिदिनो उनाव खौरां मोननानै सरकारि हानजाया फैनानै नागिरफैदोंमोनब्लाबो दासिमबो बे गथ'खौ मोननाय जायाखै। बिथाङा नेपालि गथ'। दा नायलांदो फारि फारियै नुथायखौ खिन्थालांबाय थानायसै दैमा माने बोरसि दैमायाव जों मानसि गोदोनाय नायनो थांहांदों। साननै जाबाय नागिरना मोनैया, बेखौनो जों नायनो थांनो ओंखारदों नै दा लासै लासै। निखासिनिफ्राय फैदोंमोन बे गथ'आ, थारमाने बिबौनि बोसोरिखा उद्रायनाय दंमोन। बे उद्रायनाय जानो फैनायावनो दैमायाव दुगैनो थांनानै एबादिनो गोदोना थैदों। बेखौ दाबो नागिरना मोननाय जायाखै। बेखायनो जों थांनो ओंखारदों। नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आरो जायगायाव थांनानै फिल्डआव थांनानै खिथाहैबावगोन आं। बिराद मैयानिफ्रायनो सरकारि हानजानि नागिरग्रा फैदों, नावजों नागिरदों बिथांमोना। आरो बायदि बायदि आदबजोंबो नागिरदों, नाथाय मोननोनो थाङाखै मानसिखौनो। बिदिनो आं खिथालांबाय थानोसै नोंथांमोननो फारि फारियै। बा मानसि नायहैग्रा माखाया नागिरनायखौ नायना फैदों मानसिफ्रा, दाबो मोननो थाङाखै रावखौबो सासेबो। बिराद मानसि थांदों दैमायाव। दैमा थांग्रा लामाखौ नायलांबाय थानो नोंथांमोनाबो नै फारि फारियै बिसोरखौ लानो र'। मानसि नागिरनाय नायहैग्रा माखाया रोमै रोमै। मोनबाय ना? मोनबाय? मोनाखै? नायहैनो र' जोंबो। बा आयसा दे आयसाना नै बे दैयावनो गब'ना थैदों। खेबना लानो र' दा मोनायाव नायहैनो। बिराद नुनायाव बारा गोथौ नङा, थेवबो दैया खिथानांगोन ना मानसिफोरनोबो। बेवहाय नै नागिरगासिनो, खिथानोसै आं नोंथांमोननो। गोलोमना थैगोनलै बाला, जिबायदि गरम। दैया माबायदि फैयाखैना नागिरग्राया मैयानिया। बे गोबां मानसि नायनो फैदों दैखौ। नाय थब्लग्रा माखाया दं। लोगोसे बे सरकारि हानजानि मावथिफोरबो दं। नै दैया बे दंफाङावनो बिनि लोगोफोरा गाखोना थाहैदोंमोन, नाथाय बे दंफांनि सिगाङावनो गोदोनानै थालांदों। मोजां नुहैगोनलै। नै गोबां मानसिफोर दं बे बोखांनायखौ नायनो फैदों। दिनै नावा गैया, मैयानिफ्रायनो थारमाने बोखांनो नाजाफैगासिनो दं। जों खोला दैनि आफाङाव नागिरहैगासिनो दं। दासो प्ले खालामदों। मैया फैनो मोनिलाय आं नोंथांमोननो भिडिअ' होनो हायाखै। नै बिथांमोना गाबोनसो बुगानानै मोनसिगोनलै सानस्रिनानै नेट बोगासिनो दं, थेवबो गथ'खौ मोननो थाङाखै। दाहालागै मोनाबा नुथायफोरखौ सानस्रिलायनांगौसो। दुगैबाय थैबाय आरो। दैमायाबो बिराद गुवार। नायनो हागोन मानसिफ्रा बानायदोंलै र' भिडिअ' बानायदां, नाथाय मानसिखौसो दा खिथाहैनांगोन ना। मोननाय जायाखै बेवहाय सरकारि मावथि हानजाफोरबो दंफैयो। आरो बिदिनो खना खना बाइक लाबोखायाखै, साइकेलसो मानसि बोखांग्रा। मानसि बोखांग्रानि गारि ना इयो? बास सिङाव जना थाहैनो हामदों सं थान्दानो। गाननाया बेलुन बायदि। आं नुवाखैथ' गाननायखौ। मानसि बोखांग्रा एकदम जेव जेव।